खुलुमबाय। आंनि मुङा निजोम बर'। आंनि गामिनि मुङा पश्चिम पानेरि, जिल्ला उदालगुरि, थाना पानेरि, लासो पानेरि, पिन 784523। आं बे अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सानदों। आंनि खन्थाइनि मुङानो जाहैबाय जिउआनो दावहाथिलि। आं बे खन्थाइखौ आं गावनो सुजुनाय। जागायबाय। जिउआनो दावहाथिलि, मुलुग संसाराव दानो दं दानो गैया। दिनै जोनोमगिरि बिमाया नोंखौ जोनोम होगोन, गाबोनो नोंखौ गारनानै थांगोन। नोंनि गोसोआव लाथ्र'हायि दुखु नुजागोन। सोर मिथिगौ आरो सोर मिथिनो बेफोर गासैबो अबं गसाइनि सोरजि। नाथाय नों नाजानांगोन, नों जुजिनांगोन, जिउनि दावहायाव नों देरहानांगोन। बे बुहुमा सोरबा सासे सानैनिल' नङा, बेयो नों आं जों बयनिबो थाखाय। सोरनिबा दुखुआव नों हेफाजाब होनांगोन, अब्लासो नोंबो नोंनि दुखुआव हेफाजाब मोनगोन। नोंनि आंनि साननायखौ गोजानाव गारहरनांगोन, नांज्लाय खमज्लाय दावराव दावसिखौ दोनथ'नांगोन। जों बयबो खौसेयै नाजानांगोन, जोंनि मोन्थाइखौ जों लाथारनांगोन। गोजोन्थों। एसेनोसै।